खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो इसोरनि अननायाव दासान्दि ओमफ्राय दिनै मोनसे फिसा भिडिअ लाना फैलायबाय आरो आङो ओमफ्राय अननानै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आंनि चेनेलखौबो बेनिफ्राय नायब्लाबो मानो नोंसोरो लाइक होआ आरो कमेन्टबो हरा लोगोफोरा आंखौ अना खोमा एसेबो लोगोफोर आंखौ मानो अना एसेबो नोंसोरो आंखौ सापर्टखौनो खालामथारा लोगोफोरा मानो अना आरो आंखौ बेनिखायनो सापर्ट खालामा नोंसोरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै जोंहाना अमा फिसाया हांसो माखायाव बाव खारजोबखो ओमफ्राय आं हांसो फिसाया अबाव खारजोब्बाय हांसो फिसाखौ नागिरहैनोसै आं थांनाय जोंना गामिया लोगोफोर आयौ ओं जोंहानि बायना लाबोदोंमोन थोस ओं थोस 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 हो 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 खालामजोब्बाय नै फालो फालो आयौ हो 19टा अबाव थांनो थोस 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 ओं मानबाय आंबायानोबा जोंहाना आदाव हाबबाय दं जोंहानि फिसाजोखौ सोंदो आरो खै मास जाखो मानबायनो रोंबाय नामा होनना सालामाखाया बेखौनो नागिरदों आंखौ थोस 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 जिबो थिखोनांगौ दं लांखानोसै गोरान जाजोब्बाय थोस नै जिखौ लाबाय जोंहाना मुनुआ सोरनावबा बेबायदि कालारनि सैमा दं नामा नै जोंहा बिमा फिसा बेरायलायबाय गरमनि नै गरम फुजोब्बाय नै फटा फुननायाबो फिसाजोनिया सेस मेंख्ल' जाजोब्बाय मामे मामे देवानि जादों जोंहा देवानि गामि थाबायदों नै बेरायदों जोंहा ओमफ्राय नै जिसो सोंनाय नुफैबाय बेरायनो फैनायानो मालाय जि सोंगासिनो नै जा मोजां नुखादोंना जिखौबो गामसासो आरो गामसा सोंदों मोजां नुदोंना ओमफ्राय नै ओरैबो हमथाग्राफ्रा नै जि हमथादों ओइनो ओरैबो होथारदों हमनाया मा मैगं बियो लोगोफोर